फिन आरो खेबसेबाव गस्पेल फर नेशन यूट्यूब चेनेलनिफ्राय आं बयखौबो फोरबो जिसुनि मुङै खुलुमहरनाय थाबाय। फैदो जों बे समाव इसोरनि बाथ्राजों नायनि। जागायजेननाय 1:27 सिरिखौ जोङो फरायनि। दिनै इसोरनि बायखौ जागायजेननाय 1:20 सिरिया बेयाव ओरैहाय लिरदों। आरो इसोरा गावनि मुर्तिनि महरै मानसि दादों। इसोरनि मुर्ति बायदिनो बियो बेखौ दादों। दिनै इसोरा नोंथां आरो आंखौ दिनै गावनि महर बायदि जोंखौ दादों होननानै इसोरा दिनै बाइबेलाव जोंखौ बुंदों। दिनै इसोरनि बाथ्राया बेखौनो बुंदों, आंनि आंगोफोर। दिनै इसोरा गावनि महरखौ नायनानै गावनि महर बायदियैनो जों मानसि माहारिखौबो इसोरा दादों होननानै बुंदों। दिनै जों मानसि माहारिखौ दिनै इसोरा मानो दानो गोनां जाखो? दिनै मानसि माहारिनिखौ इसोरा मानो दाखो? जों मानसिखौ इसोरा सोरजिबाय। जों मानसिखौ सोरजिनायावलाय इसोरालाय मा मुलाम्फा दङ? दिनै बाइबेला बुंदों आरो इसोरा गावनि मुर्तिनि महरै मानसि दादों होनना बुंदों। इसोरनि मुर्ति बायदिनो बियो बेखौ दादों। इसोरा गाव जेरै दंमोन बेबायदिनो गावनि महरखौ नायनानै इसोरा जों मानसिखौबो दादों होनना बुंदों। दिनै जों नायबावनि इसोरा जों मानसिखौ दाबाय, किन्तु इसोरा जों मानसिखौ दानायनि थांखिया मा? आरो जों मानसिखौ इसोरा मानो दाखो? दिनै बेनि सोमोन्दै जोङो दसे सम जों नायबावनि। फै जों नायनि दिनै जों आरो नायबावनि इसोरा जों मानसिखौल' दायाखै। इसोरा जोंनि मेगनाव नुनाय बे बुहुमाव जेसेबां बेसादफोर दङ, हाजो हाला, दैमा दैसा, दिनै बेबायदिनो गोबां जेखौनो जोङो जोंनि मेगनजों नुनाय गासैनो इसोरा दाजोबनाय गोजा बे प्रिथिबियाव। दिनै सान अखाफोर, दिनै हाथरखि, दिनै हाजो हाला, बेबायदिनो गिदिर गिदिर दिनै बरफ गोनां हाजोफोर, बेखौ दिनै इसोरा दाबाय होनना बुंदों। गासैनो दिनै इसोरा जोंखौ दाबाय। जोंखौ इसोरा मानसिखौल' दानानै दोनासै। दिनै इसोरा जोंनि लागै बे संसारखौबो दाबाय आरो जोंनि लागैनो दिनै बे समायना बे संसारखौ इसोरा दाबाय। जों बेयाव फरायनि, जों नायनि जहन 1:3 सिरियाव जों नायनि। जहन 1:3 सिरियाव ओरैबायदिहाय बुंदों, बेजों गासैबो जाबाय आरो बेखौ नागारनानै मुङा मोनसेबो जायाखै होनना बुंदों। बेजों गासैबो जाबाय आरो बेखौ नागारनानै मुङा मोनसेबो जायाखै। दिनै जेसेबां बे संसाराव जोङो नुदों गासैबो दिनै इसोर सोरजिनायखाय जाबाय आरो इसोर सोरजियै दिनै बे संसाराव मुङा मोनसेबो गैया होननानै दिनै इसोरनि बायख'आ नोंथां आरो दिनै आंखौ बुंदों। दिनै इसोरा मानसि सोरजिबाय। इसोरा बे समायना संसारखौ सोरजिनानै जों मानसिखौ थानो थाखाय होबाय। दिनै गोबां जायगाफोरावनो बेबायदि समायना समायना हाजोफ्राव थांनानै मानसिफ्रा गोजोननायखौ मोनो। बेबायदि समायना जायगाफोर दङ बे प्रिथिबियाव, जेराव मानसिफ्रा थांबाला बेबायदिनो थाबायहैयो आरो गोजोननायखौ मोनो, बिदिनो जिरायहैयो, बिदिनो थाबायहैयो, नायहैयो आरो फैयो। किन्तु बेल' नङा आंनि आंगोफोर, दिनै इसोरा जोंखौ सोरजिनाया मोनसे गेदेर थांखि दङ। जों मानसिखौ दिनै इसोरा संसाराव हाबा जा, न'खर खुं, ओंखाम संनानै जा, आबाद माव, साख्रि माव, बिल्डिं बानाय, गारि घरा बाय, अकल बेखौल' बिनि थाखायल' दिनै इसोरा जोंखौ सोरजियाखै। दिनै इसोरा जों मानसिखौ सोरजिनाया गेदेर थांखिफोर दङ। दिनै बे थांखिखौ जोङो नायनि इसोरा जोंखौ मानो थाखाय सोरजिदों। जोङो नायनि जिसया 43:21 सिरि। जिसया 43:21 सिरियाव जोङो नायनि। आं बेयाव फरायनि, जे रायतखौ आङो गावनो लागाय दाबाय बिसोरो रायथिनानै आंखौ बाख्नायगोन होनना बुंदों। जाय रायतफोरखौ गावनि थाखाय दाबाय बिसोरो रायथिनानै आंखौ बाख्नायगोन होनना बुंदों। दिनै जों मानसिखौ इसोरा मानो बानायखो? जों मानसिखौ इसोरा मानो सोरजिखो? दिनै जाय मानसिफोरखौ इसोरा सोरजिबाय, दिनै गावनि हां होनानै
गावनि महर बायदि सोरजिबाय, गावनि महर मुस्रियाव सोरजिबाय। बेखौ इसोरा दिनै मानो सोरजिखो? जों मानसिखौ इसोरा सोरजिबाय गावखौ बाख्नायथों होननानै जोंखौ दिनै इसोरा सोरजिदों। आंनि आंगोफोर, दिनै जोंनिफ्राय बेसेबां इसोरखौ बाख्नायदों दिनै? जों इसोरखौ दिनै बाख्नायनो हादोंना हायाखै दिनै? इसोरा जेबायदि लुगैदों जोंनि सायाव, इसोरा जेबायदि थांखि लानानै नोंथां आरो आंखौ दिनै दादोंमोन, दिनै जोंनि थांखिफ्रा, इसोरनि थांखिया बे नङा आङो संसाराव गोबाव जोरथों, आं संसाराव माहाजोन जाथों, आं संसाराव फेमास जाथों होननानै दिनै इसोरा जोंखौ सोरजियाखै। नंगौ दिनै जोङो संसाराव थासान्दि थाखा फैसा, न' बां, गारि घरा जोंनो नांगौ। अब्लाबो इसोरनि थांखिया बेनो, गारि घरा थानानै, न' बिल्डिं थानानै, साख्रि बाख्रि लानानै, आबाद मावनानै गासैनिफ्रायनो जों इसोरखौ बाख्नायनायखौसो दिनै इसोरा जोंखौ लुगैदों। दिनै जों जिकुनु परिस्थितियाव जाया मानो, जिकुनु बिबायारि, निखावरि बा गोनां जिकुनु परिस्थिति जाया मानो, जों दिनै इसोरनि थाखाय जों दिनै इसोरखौ बाख्नायनांगौ। मानो होनबा बेयाव जिसया 43 बालाब 20 सिरियाव लिरनाय बायदि दिनै जों इसोरखौ बाख्नायथारनांगौ। आंनि रायतखौ आंनि लागै सोरजिबाय आरो बिसोर रायतफोरा आंखौ बाख्नायगोन होनना बुंदों। दिनै इसोरखौ बाख्नायनो, दाव दाव खालामनो थाखायसो इसोरा दिनै जोंखौ सोरजिदों। आंनि आंगोफोर, फै दिनै जों इसोरखौनो बाख्नायनि। जों इसोरखौ बाख्नायनाया मेथाइ खननायजोंल' नङा, जों इसोरनि बाथ्राफोरखौ मानिनानै जों इसोरखौ बाख्नायनि। जों इसोरनि इस्सा बायदि जोङो बे संसाराव सोलिनानै जों इसोरखौ बाख्नायनि। आरो जों गिर्जायाव थाङोब्ला जों बेबायदिनो इसोरखौ मेथाइ रोजाबनायजों जों बाख्नायनाय जायो। जों आर'ज खालामनायजों जों बाख्नायनि इसोरखौ, मेथाइ रोजाबनायजों जों बाख्नायनि, इसोरनो जोङो दान होनानै बाख्नायनि। जों इसोरनि बाथ्रायाव, बाइबेलाव बुंनाय बायदि इसोरनि रावफोरखौ मानिनानै जों बे संसाराव सोलिलाङो। आंनि आंगोफोर, दिनै जों इसोरनियावनो गथायनि। जों बयखौबो इसोरा आशिर्बाद खालामथोंसै। नोंथांमोना जेराव दङ आरो जे कन्डिसनाव नोंथांमोना खोनासंदों, गासैखौबो इसोरा बोर होथोंसै। बयखौबो खुलुमबाय।